गोथाव बाबानि बिनानाव आरो लोगोफोर मोनसे खोथा बिस्रा आइमोनहा रुम भाराबो होयो सोरबाफोर थाफैनो हागोन थाफैनोबा थाफैनो हागोन आरो रुम भाराबो होयो गोजौआव थांनो होननानै जों आइ आं ओमफ्राय सासे बिबारा जों साथामजों थांबाय गोजौआव एसे नायहैनोसै होननानै माबोरै बोरै जाखो न'फोरा नायबाय एसे बेबायदिनो नायलाबायबाय ओमफ्राय बिदिनो आइजों आंजों बिदिनो मिनिलायबाय नायलायलायबाय नायबाय बिदिनोसै आरो बेरायबाय बिदिनो नायलाबायबाय आंहा बारा नायहरनो हालायलाया गोजौनिफ्राय गाहायखौ आरोखि बोरैबा मोनो ओमफ्राय बे सौग्रा मा होनगोन बेखौ होबाय आं दसे सौनाया सोर सौवो होननानै सोंबाय सासे बिबोनां सौवो जाहैबाय आरो होबाय आंबो दसे बेबायदिनो बेनो नायबाय बेबायदिनो नायलाबायबाय थाबाय दसे नायनानै नायलाबायबाय थाबाय ओमफ्राय जों बेबायदिनो आइजों आंजोंहाय बिदिनो जोङो नायलाबायबाय आं गोजौआव थांफेराखैमोन नालाय ओमफ्राय आङो बिसिनाव बारा थांनायानो जाखाया खननै खनथामसोल' जादों आङो ओमफ्राय बेबायदिनो नायलाबायबाय जोङो आइजों आंजोंहाय ओमफ्राय नायनानै बिदिनो दसे साहा लोंनानै आङो फैफिनबाय आरो फैफिननायखौ नोंथांमोननो देखायलायासै आङो बेनोसै